এই লৰা আৰু বোৱাৰীক কিন্তু আপোনালোকে আৰু এই পইচাৰ ভাগ ল'ব আহিব পাৰে আপোনালোকে কিন্তু নিদিব गाज्रि खामानि मावनानै गोबाङानो दिनै हमजाबाय थादों अब्लाबो मा होनदों गाज्रि खामानि मावनायखौ एजि मानि जाय मानिखौ एजियै मोनोबा जाय फैसाखौ एजि डिरेक्शनजों बा एजि लामाजों मोनो बै मानिखौ बिथांमोना गावनि सोलेरनि हेफाजाबजों खामायनो बिथांमोना मोजां मोनो आरो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायबाय आरो गोबाङानो सोंखारियो गोबाङानो गाज्रि बिबुंथि होयो अब्लाबो बिथांमोना दिनै मानो मोजां डिसिसन गावबा गावनि जिउ लानो रोङाखै मानोना आथिं आखाइ दङ मोजाङै मावना जानांगौ नाथाय बैफोरखौ खालामा मानोना बैफोराव रांखौ मोजाङै खामायनो हाया बेनिखायनो गाज्रि डिरेक्शनजों बिथांमोना रां खामायनायाव बा गाज्रि डिरेक्शनजों बिथांमोना रां खामायनायखौ बिथांमोना मोजां मोनो जायनि जाहोनाव जोंनि समाजनि गेजेराव जेरै आब्रुथि गैयै ससियेल मिडियायाव मोखां बिलाइयाव जोङो नायथावै भिडिअफोरखौ जोङो नुनो मोनो जायनि जाहोनाव जोंनि उन जेनेरेशन उन लाइमोनफोरा बैफोरबायदि थासारिखौ दिनै लानो एबा सोलोंनो हमदों दा मेन टपिकआ जादों बिथांमोनखौ मोजाङै हमनांगौ मोजाङै बिथांमोनखौ साजा होनांगौ नङाब्ला जोंनि बेक जेनेरेशना बिथांमोनजों लोगोसे जोंनि बेक जेनेरेशना मा होनो गाज्रि जालांगोन बेनिखायनो गासैबो रायजो राजा आइ आफा बिमा बिफाखौ आं खावलायनो सानो जे नोंथांमोनाबो गावबा गावनि गथ' गथायखौ मोजाङै नोजोर लाखिनाया गाहाम आरो हाबा जानाय हौवा हिन्जाव बिथांमोनाबो जे हिन्जावा हौवाखौ आरो हौवाया हिन्जावखौ नोजोर लाखिनाया मोजां नङाबा बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजनि गेजेराव समाजा आब्रुथि गैयै जालाङो सजियानो जाया मानो बेफोरबायदि खामानि मावनायखौ गारनांगौ बेफोरबायदि खामानि मावनाया बा एजिमानि खामानि मावनानै एजिमानि खामायनाया गोरलैबाबो लाजिथावना खोथा आरो समाजनि थाखाय गाज्रि खोथा समाजा गाज्रि लामाजों दैथायलाङो लोगोसे बेजों बेगम अख्तर मेमआ मोननैसो खोथा फोरमायदों मा खोथा फोरमायदों भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन नोंथांमोना जे गावबा गावनि गथ'खौ जोङो जेरैबायदि अनो अननानै गेदेर गोलाव खालामो थाम्फै अरसि मुस्रि मुस्रि नाथाय बै गथ'फोरा जुदि बिमा बिफाखौ न'निफ्राय बाहेर खालामना होबा बा बिथांमोना बिमा बिफाखौ नायाब्ला बिमा बिफानि गोसोआव बेसेबां दुखु नांगोन बेनिखायनो गासैबो लाइमोनफोरखौ आं खावलायनो सानो जे बिमा बिफाया जोनोम होदों जेब्ला बिमा बिफाखौ नायनो जोथोन लानो नोंथांमोनाबो नाजा बिमा बिफाखौ गारनानै बा बिमा बिफाखौ नाथ्रोदनानै गावबा गावनि जिउखौ सोलायलांनो दा नाजा जेब्लासिमहालागै बिमा बिफाया थायो जेब्लासिमहालागै बिमा बिफाया थांनानै थागोन अब्लासिमहालागै बिमा बिफानि जोथोनखौ लानो नाजा सजियानो जाया मानो बेगम अख्तर मेमआ मा फोरमायखौ बिटिसिनि इएम भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन পইচাটোৰ দায়িত্ব কোনে ল'ব এইটো লাইনৰ কাৰণে 10,000 টকা আৰু তেওঁলোকৰ ইয়াৰে কিছু মেৰামতি কৰি তেওঁলোকে চলিবৰ কাৰণে আৰু 5,000 টকা দিছো টোটেল 15,000 টকা আছে লাইনৰ ব্যৱস্থাটো কৰি দিয়া যদি আৰু 1-2,000 দিব লাগে লাইনৰ কাৰণে এইটো মই কৰাই দিম এইটো মই আমাৰ চেয়াৰমেন আছে আমাৰ সেক্ৰেটাৰী আছে তেওঁলোকক কলে জনাই দিলে ফোন নম্বৰটো ৰাখি দিয়া একো চিন্তা কৰিব নালাগে আমি আছো তো মই জানাহে নাছিলো আমি আছিলো মানে পইচা লাগে ছাত্ৰতে সাধুৱানে নহয় মই আটাইতকৈ বেছি দুখ পাইছো কোনটো যে টৰ্চৰ পোহৰত তেওঁলোকে ভাত বনাই মানে খাব লগা হয় ল'ৰা জন্ম দিছে সেই ল'ৰা ডাঙৰ হৈছে এইবিলাক মানুহৰ লগত আৰু কি কাজিয়া পেচাল হ'ব লাগে এই বয়সত এইবিলাক মানুহৰ লাইন কানেকশ্যনটো মানুহ কাটি দিয়ে নেকি এইবিলাক অমানৱীয় অত্যাচাৰ এই বৃদ্ধ বয়সৰ পিতৃ মাতৃক কৰা যায় নেকি নাযায় আমাৰ এতিয়া বুঢ়া পেঞ্চনৰ যেতিয়া ফৰ্ম আহিব আমাৰ এতিয়া আহিব আগষ্ট আহিলে চেয়াৰমেনে কৰি দিব এইটো আৰু মাজে মাজে মই খবৰ লৈ থাকিম আৰু ফল মূল আনিছো আপোনালোকে কাটক কাটি পেলাই আপোনালোকে খাব ধুনীয়াকে চবকে তাৰপিছত এই ল'ৰা আৰু বোৱাৰীক কিন্তু আপোনালোকে আৰু এই পইচাৰ ভাগ ল'ব আহিব পাৰে আপোনালোকে কিন্তু নিদিব ইয়েছ মই দুখ পাইছো বিৰাট কেনেকুৱা কথা এনেকুৱা কৰিব পাৰে নেকি এই বয়সত মানুহক बोरै जादला जोबखोला बोरै जादलाखो बैखौसो आरो बिसोरथ'
रुमा सोरनिसिंलाय नै नायना ला रायजोफोर